हेलौ लोगोफोर आं दिनै मोनसे खोथा होनबावनो फंसे खोथाखौनो बारे बार होनबाय थानोबो एसे उसुबिदा दिनै रिहेबिलिटेशननि बेलायावहाय बारे बार बुंबाय थानोबो एसे लाजिथावथाव दिनै बिनि बारैनो गोबां खोथा होनलांगोन आं दिनै फैसा मोननाय मोनैनि बेलायावहाय गोबां रायजो राजाफोरानो होनो एनडिएफबिफोराल'नो एक्स एनडिएफबिफोरानो 4 लाख फैसाखौ लादो खिन्थु बे फैसाखौ एनडिएफबिआ एक्सेप्ट खालामबावाखैमोन लानो नाजायाखैमोन मिथिबाय India government-आ मोनसे पेकेज होदों बिनि थाखायसो लानो गोनां जादों प्लास दिनै ठीक আছে एनडिएफबिआ लाबाय दे 4 लाखखौ आबसुआ दिनै मानो लाखो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दिनै आबसुआ मा हिसाबाव लाखो मा हिसाबाव बे आबसुनि वार्कार आबसुनि गथ'आ आबसुनि सेंग्रानिया मा हिसाबाव थांखो बियो दिनैनि दिनाव बियो लाजिनांगौ जोंनो बुंनांगौआ जोंना बेनो जे आबसु हिसाबै बिथाङा रोखानो ओंखारबावदों बेखौ एरियानि मानसि जायगानि मानसिफ्रा बेखौ आबसुनि वार्कार आबसुनि मानसि होननानै मोनथिथारखादों बिथांनि नामा माबोरै फैखो मा हिसाबाव फैखो दिनै एनडिएफबिनि केडारफोरानो आबसुनि वार्कारनि जायगायाव होनाय मोनबा बै एनडिएफबिनि जायहा खस्थ' खालामनानै मोनफानाय बिथांमोनाबो दिनै नामानो गैया एनडिएफबिनि नामाव बिथांमोना ओरैबायदि दुखु खस्थ' लादों ओरैबायदि गस्ला गांसे हैनो थांनायावबो बुजादों बा ओंखाम बोथिसे जाहोनायनि थाखायबो बुजादों गोबां रोखोमनि बुजादों नाथाय बिथांमोनाबो जेबो मोनाखै आंनो मैया सासे मानसिया फन खालामना बुंहरदों आं दिनैहाय 7 बोसोर जेल जादों धेमाजियावहाय 7 बोसोर जेल जादों बिनि आखायाव मोनदोंनो पिस्तल गंसे मोनदों ग्रेनेड थरसे मोनदों 7 बोसोर जेल जादोंनो बियो दिनैहाय मा होननानै बुङो आं दिनै 4 लाखखौबो आं इन्टारेस्ट गैया जुदि इन्डिया गभर्नमेन्ट आंनि नामा जुदि लिस्ट फैयाखैब्लाथ' आं मा खालामनाय बेखिनि खोथाखौ होननानै बुंदों थ' मोजांनि बाथ्रा थ' बेफोरबायदि बिथाङाबो जुदि गनायनानै थायोब्ला बै मानसिया मोनथावोमोन ना बै आबसुनि मानसिया मोनथावथावमोन दिनै 7 बोसोर बिथाङा दिनै ट्रेनारबो नंबावा बियो दिनै जेल जादों 7 बोसोर होमबा बेफोरबायदिया मोनाबा सोरबायदिया मोननांगौ जाखौमोन जेखियानो जादोंला आंहा बुंनांगौआ बेनो जे आबसुआ दिनै आबसुनि नामा माबोरै फैखो बे आबसुनि वार्कार गथ'आ मा हिसाबाव फैखो माबोरै फैखो सोर सोना होखो बेफोरो गासैबो एनडिएफबिनि लिडारफोरनि गोरोन्थि बेफोरो दा मैया गाबोन बेसेबांबा जोंनिफ्राय माबा होगोन लेखा होगोन बा मोनसे सार्टिफिकेट हरगोन इन्डिया गभर्नमेन्टनिफ्राय मोनसे सार्टिफिकेट मोनगोन एक्स एनडिएफबिफोरा बावहाय गोबाङानो बरायदों थिगैयासो बरायदों मोजांनि बाथ्रा गुड आं मोजां मोनदों बाख्नायदों खिन्थु बै थालांग्राफोरा दे दिनै बेसेबां खुद्रिदों दिनै आरके लाइफआवबो बुंदों दिनै आर'नाइ रादाबावबो दिनै गोबां खोथा होनदों मैया दाखालिफोरबो दिनै बड'सा निउसनो माबा माबि निउसनि गेजेरजों गोबां खोथा होननानै बुंदों गोबाङानो गोबां खोथा होनदों दिनै मानो बेखौ दिनैहाय बिथांमोना बरायनो नाजाखो बिथांमोननि सायाव मा जेबो बुंनो हानाय बिथांमोनखौ बुंनायनि थाखाय जेबो रावानो गैला नामा दिनै बिसोरो दिनै एथ'ग्राब खस्थ' मावदों मा बुंदों सोरबाया बुंदों आं आमोखानि देक्सि संनानै जाहोदों होनबा आंल' बुंदोंमोन बै समाव बिथांनि ओंखाम जानाय संनाय मानाय आंल' संदों सानदोंमोन खिन्थु दिनैहाय एनडिएफबिनि एक्स एनडिएफबिफोरनि गथ'फोराबो गोबाङानो सार गबिन्दनि ओंखाम संनानै होदोंमोन होनबा दिनै बेफोरखौ मा खालामनो सानखो सार गबिन्दआ आरो बे सार धीरेन ग्रुपनि बिथांमोननिबो दिनैहाय लिस्ट फैयाखै होननानै बुंदों मानो फैयाखै फैगोन होननानै बुंदों नैबे फार्स्ट ग्रुपखौ होखांनायनि उनाव सेकेन्ड लिस्टआव फैगोन होननानै बुंदों खिन्थु फैगोना फैया बेसेबां सन्देहजनक जानानै दङ आरोखि खिन्थु बेखौ नैबे मोनसे ग्रुपखौ होआलाफानो सेंग्राफोरनि जिथु खुद्रिनाय बे खुद्रिनायखौ नुनानै बिथांमोना लिडारफोरा बिटिआरनि लिडारफोरा चिफ डिपुटि चिफ बा गुबुनफोरा आरोखि एसे स्टप खालामनानै दोनथ'नानै दा बैसोरनिखौबो मा होननानै बुङो बिसोरनि फैनायखौबो नेनानै जुदि जयैनो होयोमोनब्ला जमायै होयोमोनबा अब्लाना साबसिनखौ बरायजाथावथाव होननानै बुंजागौमोन दा दिनैहाय माबोरै बरायजाथावथाव फार्स्ट ग्रुप जेला होदों बैखौबो आङो एक्सेप्ट खालामनो एसे थान मोनदों मानो होननानै बुंबा बे समावहाय जों आर्टिफेक्सना 80% मोनदों 20% मोनाखै आं बेखिनि खोथाखौ नुयो 20%सोआ मोनाखै आरोखि दिनैहाय गोरोन्थिया सोरनि एनडिएफबियावहाय जेसेबां लिडारफोर दङ एनडिएफबि केडारा बेसेबां थैखो बेसेबां थांखो बेसेबां खारखो बेसेबां मा जादों बेफोरनि
मोनसेबो हिसाब गैलाया जेसेबां फेक्सन दंलायो हिसाब गैलाया जाय दैदेनगिरिफोर मोनथिबाय जायफोरा दैदेनगिरि बिथांमोना हिसाब गैया ओंखायनो दिनै बे जाहोना जाना फैनाया सोरबा मोनदों सोरबा मोनिया नङाला दिनै बेफोरबायदि जायाथ' हिसाबा जुदि थख' दिनै सासे एक्सपायार जाबायनो बिनिबो मोनसे क्रय हिसाब थानांगौ दिनै मानि सिस्टेमेटिक खालामलायनानै होदोंमोन आफादा दिनै फरमेसन दङ डिसिप्लिन दङ गोबां रोखोम दङमोन खिन्थु दिनै बेफोरबायदिखौबो डिसिप्लिन हिसाबाव थाङाखै दाथ' आफादाथ' डिसबेन्ड जागुलायलांबाय मा जानांगौ बिदिजोंलाय आं सानो दा जाखिनि मोननांगौ दङ धेमाजि बायदियावहाय 175 जोनानो मोनाखैनो सोरबाया सासेनिबो फैयाखैनो होनबा माबोरै जानांगौ बेफोरो दा जुदि रिहेबिलिट बे थांना थानायनि जेसेबां मोननांगौ केदारफोर दङ बेफोर जुदि मोनाखैबा बै मार्टियार्सफ्रा मा जाहैगोन माबायदि जाहैगोन होनबा साननानै नायदो रायजोफोरनि सायाव हगारनानै होबाय दिनै बै जाया आफादनि जानानै मुंख्लं जानाय बैफोरो मा जागोन मोनगोन ना मोना दिनैनि एसे दिनै मोनसे सार्टिफिकेट होनाय बे सार्टिफिकेट होनायावहाय दिनैहाय जाखिनि एक्स एनडि बेफोर बिथांमोनानोथ' मोनाखै दिनै रावबो मोनाखै बेफोरावनो दिनै सोरनियाबा फैदों सोरनियाबा फैयाखै खिलि मिलि मा मिनिथाव मिनिनो ओंखारथाव लाजिथाव दिनै सोरबाया लिडारफोरा बुंदों नाम बुंनोबो एसे बिथांमोना आं नाम बुङोब्ला दुखुबो मोनलायो बे अफ्रियालाय मानोथो बिदि नाम बुंबाय थानांगौब्रा होननानै बुंलायग्रा जादोंनो साननैसो दा आं बुंबाय थागोन बुंबायबो थागोन रावखौबो आङो जेबो गिया आङो आरो दा इउटिउबल'सो होनदों मिथिबाय इउटिउबावल'सो होनदोंलै आं दाबो खिन्थु निउसावबो साननैसोनि उनावहाय ओंखारबावगोन आरो बुंगोनबो आरके लाइभजों आङो मालाबा सानसे रायलायगोन बेफोरनि बेलायावनो फुरा रायलायगोन आं मोजाङैनो जा खोथा बुंगोन सिदा बुंगोन टु दा पइन्ट जेबो बुजिया आङो होखागोन आङो दिनै आबसुनि अदालगुरि डिस्ट्रिक्टआव आबसुनि मानसि फैनाया आसरित मोनदों आरोखि एनडिएफबिनि हार्डकर गथ'फोरनियानो फेरेंगानि बिजामादै सासे दं बिनियाबो नामानो फैबावाखै गावनि बिजामादैखौ जुदि होनोनो हायाखैब्लालाय होमब्लालाय मानि मा जाखो बिलाय फेरेंगायाथ' कयेकथा खोथाखौथ' बहुद बायदिसिना होनबावोलै दिनै बिनि खोथाखौ र' दोनथ' उनाव बुंबावगोन आं बेखौ जाबावगोन बिबो र' निउसाव जागोन एब्राव निउसावसो जागोन बिनिया जेरावबो जाया निउसावसो जागोन आं बेखौ दांगोन आं बेखौ जेबो बुजिया आङो जेबो गिया रावखौबो मा खालामबानो जाबाय आरो जों गिग्राब्ला जों माबा मोनसे जानानै थाग्राब्ला मालाबानो जों फावसायनानै थासिगौमोन जों गावनि जिउखौ दान होग्रासो रायजो राजानो होग्रा मानसि जोङो जिउ दान नङालालाय जों खुन फाग्ला मेघालय बायदियाव ओंखाम जाफुनायावनो गुग्रुब गाग्राब गावख्रुब जानाय मानसि जोङो बेफोरबायदिनिफ्राय जों बारग'बोनाय मानसिसो जोङो ओंखाम जाफुनायावनो थथ' थाथा गोग्लैफैदों बिएसएफजों जों गावजादों बेफोरबायदि थेवबो जों बेफोरबायदिनिफ्राय जों बासायबोबावदों बिएसएफफोरा 20 जनसो फैदों जों मात्र 6 जनल' जोंखौ मोनस्लाबखायाखै ओंखाम जाफुनायावनो गावदों मोखां सुनायावबो गावजादों जोङो बेफोरबायदिनिफ्राय बासायबोनाय जोंफोर मानसिया दानजार खस्थ'जों बासायबोदों भुटान एटेकआवथ' गोबाङानो गोबां खस्थ' मोनदों बिथांमोना बै खस्थ' मोनग्रा मानसिफोरा दिनैहाय माबायानो फैबावाखै लिस्टआवनो फैजाबावाखै होनबा बेफोरो माबोरै सोरबा आबसुनि बे वार्कार गथ'आ सोरबा सासे आबसुनि मानसिया जुदि फैनांगौब्लालाय बोरै जानांगौ जाखो बिलाय जोंखागोन गथ'फ्रा दुखु मोनखागोन गथ'फ्रा सेग्राफ्रा दुखु मोनखागोन मानो दुखु मोना अदालगुरिनिफ्राय आंनाव फन खालामनानै बुंहरदों दुखु मोनखागोन बुंखागोन आं दा जाय अदालगुरिनिफ्राय जायनि आबसुनि नामा फैदों बे नामखौ आङो दा होनानै होगोन आं स्क्रिनाव नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोखि बेखौ हजोंनि जायगानि मानसिफ्राबो खोन्थाहरदों आरो नंखाथारगौ होननानै बुंदों नङाला आङो बेफोरबायदि होनाय नङामोन बेफोरबायदि आरोखि आबसुनि खाथार बियो हिसाबैसो बियो फैदों गोबाङाव अदालगुरिनिफ्राय आंनाव बहुद खोथा बुंहरदों आबसुनि मानसिफ्रासो फैजोबदों फ्रायानो आबसुनि मानसिफोर फैदों बहाबा ओरै बाक्साफोरावबो फैदोंनो बहाबा डिस्ट्रिक्टआव फैदों होननानै बुंदों आरोखि खिन्थु बिसोरनि जुदि डिटेल्स नंगौबा बे गोरोन्थि जागोन भुल जागोन आं खावलायगोन जे आबसु बिथांमोनखौबो दिपिन बर' बिथांखौबो आं खावलायगोन
बिथाङा बै आबसुफोरनि जाय वार्कार गथ'फोरा फैदों अन्नानै दिपेन बर'खौ आं बिथांखौ खावलायगोन जे आबसुनि प्रेसिडेन्ट नोंथाङा बै मानसिफोरखौ गाबोननि दिनाव हगार हराब्ला मोजां जागोन आरो बै सार्टिफिकेटखौ जुदि मोनदोंब्लाबो सोरबा एक्स एनडिबि मोनि मानसिनो नामावहाय होनानै होयोब्ला साबसिन जागोन मानो होननानै बुङोबा बै एनडिबिफ्रा एक्स एनडिबिफ्रा मोनसे ओरैबायदि दुखु खस्थ'जों फैनाय आबसुफ्राबो मोननांगौ आं मोननांगौखौ होनना बुङा जायहा हार्ड कर बिथांमोनाबो मोननांगौ आबसुफ्राबोलाय एक्स आबसुआबोलाय दिनैलाय माबायदिहाय लागोन बिसोरबो दिनै बिसोरबो लानो हानायनि माबायदि लागोन बियो बिथांमोनखौ बेकबन होननानै बुङो रायजो राजाफोरा आबसुखौ दिनैहाय बुङो रायजो राजानिनो मोनसे रायजोआनो दाना होनाय आबसु होननानै बुङो जोंथ' बुंजाबावदों बेथ' जोंनि आबसुआथ' आंनि नङा नंखागौ नोंनि नङा रायजोआ दाना होनायनो एनडिएफबि आफादाबो बै समाव रायजो राजायानो बोजबनानै लादों हिसाबैसो दिनैसिमबो 34 बोसोर नांबोदों जेखियानो जादोला आं दिपेन बर' बिथांखौ आङो खावलायगोन जे आबसुनि जेसेबां नामाव फैदों बेखौ नोंथांमोना नायनानै दाननानै होयोब्ला मोजां जागोन आं खावलायगोन आरोखि बेखिनिखौ नङाला आबसुनि नामा गाज्रि माबायावहाय थाहैगोन आरोखि नोंथांमोना आंनि बुंनायखौ गाज्रि मोननाङा बा दुखु मोननांगौ दरखार गैया आरो लाबबो गैया गाज्रि मोननानैबो खारन नोंथांमोना मिथिगौ एनडिबिआ माबायदि नांबोनाय हो हिसाबैसो आं बेखिनि खोथाखौ बुंनाय जाबाय आरोखि जेखियानो जादोला नोंसोर दे बे आबसुनि खोथा दोनथ'दो आबसु नांलांबाय थागोन आबसु गावबा गावनि खामानि मावलांबाय थाथों रायजो राजाया मोजांल' जालांनांगौ थ' धेमाजिनि खोथा ओरैहाय सनितपुर साइडनि खोथा आं बिथिंजायनि खोथाखौ आं दिनै एसे बुंगोन आं थाङाखै हजों साइड धेमाजि साइडजोंबो थांफेराखै अन्तत' खोनानाय बाथ्रा कयेकजन बाथ्राखौ एनडिएफबिनि गथ'फ्रा ओरैबायदि खस्थ' दंहैयो माने रिहेबिलिटेसनखौ मोननो ओरैबायदि आसा जानानै दङमोन बिथांमोना नामा जायो फैजायाखै बेफोर दुखु मोननानै दङ थ' बेफोरखौबो एसे नायोब्ला आउट अफ बिटिएडिनिखौ दिनैहाय एनडिएफबिआ थांखियाथ' बिराद गिदिरमोन एनडिएफबिनिया खिन्थु थाङै थुङै माहाय थाहैखो दिनै नंखाय बाखाय पिस एकर्डनि नामावहाय दिनै डिसबेन्ड खालामजाबाय उल्थां फाल्थां रुथि नानायफोरबायदि नाजाजोब्बाय एनडिएफबिआ रुथि जानानै दङ साननैसोनि उनाव पापर जालांबावगोन बेफोरो बे अबस्था जानानै दङ धेमाजिनि बेलायावहाय दिनैहाय आं बुंनांगौ मुंख्लंफोराबो बिराद दुखु फोरमायदों एनडिएफबिआ दिनैहाय सोरबा सासेनि थाखाय नाङाखै एनडिएफबिआव हाबनायनि जाहोना दिनै धेमाजि बासिन्दाया जोंनि एरियाबो जों खोलोब दुखु खस्थ' मोनबोदों गोदोनि समनि खोथाखौनो एबसु आन्दलननि सिगां बै समनि खोथाखौ होननानै बुंगोन एबसु आन्दलनावबो गोबां मुंख्लं जाबाय आरो बिनि सिगांबो जों बर'जों आरो गुबुनजों गाज्रिनो दानथारजानाय सुथारजानाय बेफोरखौ बुङोब्ला बेखिनि खोथाखौ गोबां बुंदों आरो दिनै आबसुनि समावबो दावहा जादोंमोन बेयावबो मोनसे स्टेप थांबाय आरो बिनि उनावबो एनडिएफबि फैलायबाय आफाद जानायावबो दिनै जोंनि बिटि गलाघाट धेमाजि बेफोरबायदियाबो जोंबो बिटिआरआव सोफाजागोन नामा होननानै सोंनानै दिनै एनडिएफबिआव नांदोंमोन दिनै एनडिएफबिनि थांखियानो गिदिरथारखाब्ला सौदियाथ' मा होननानै बुङो सानजा संकस टु सौदिया बेखौ लानानै बुंदोंमोन दिनै आबसुआबो बुंदोंमोन डिभाइड आसाम 50-50 एनडिएफबिआबो बुंदोंमोन दिनै सभारेन्टिनि खोथा नाथाय जाहैयाखै एनडिएफबिना डिभाइड आसाम 50-50 जुदि 50-50 जुदि जायोमोनबा एनडिएफबिआबो बावहाय एकमतमोन नाथाय नैबे पिस एकर्डनि बेलायावहाय जोंनि डिस्ट्रिक्ट मोनब्रैनि बाराबो मोनदों होननानै बुंदों नाथाय हाबफेराखै आरो हाबनायबो नङा आं जा नुदों बरंस जोंनि धेमाजिबासिया जोंनाव जुदि हाबहैयोमोनबा सनितपुर बायदिया जोंनावबो जुदि हाबोमोनबा बेसेबां मैखोम बर' जायगाथ' क'क्राझाराव जेसेबां बर'फोर दङ बिनिबो मैखोम बर' दङ होननानै बुंदों धेमाजि सिमोनसापुरि साइडजों बहाबा बिदिनो गोबां जायगायाव दङ मैखोम बर' दं होनबा बेफोर बर'नि बिखायाव गोसोआव दुखुआव मा जानानै दङ खिन्थु बिसोरो गोसो सिंनि खोथा गोसो सिङावनो लानानै दङ आरो आं आंजों जा रायलायहरो जाखिनि मोनथिनाय बेफोर आरोखि थ' खोथाया
रिहेबिलिटेशननि बेलायाव आरो खनसे बुंफिननो नागिरबावदों NDFB नि जाखिनि रिहेबिलिटेशन मोननांगौखौ मोजाङै जायना नाम हाबाखै बिथांमोना जेरैबायदि राव होनदों जेरैबायदि खोथा बुंदों बेफोरनि खोथाखौ जुदि नायोब्ला बिराद साननो गोनां ओरैबायदि सिरियास खोथा होनदों दिनैथ' आरके लाइफआव मोनसे निउसाव आं नुदों आरके लाइफनि दिनै बे निउसखौ नुयोब्ला माने सेंग्राफ्रा जाय माने बुंनो गोसो गैयामोन बियो दिनैहाय लिडारनि नामखौ मख'नो सार गबिन्दनि मुंखौ दिनै मख'नो गोसो गैयामोन सार गबिन्दनि आं दिनै ओंखाम संना जाहोदों सार गबिन्दनि दुगैनायनि दैखौ आं रोगानानै नंगौ रोगानाबो होदोंदां होखागोन हाग्रायाव दङब्लाथ' बि रोगानो साभाबिक आंनो रोगाना होनो मोनदों बिनि दुगैनायनो बिनि थानायनो जानायनि आंनो रोगाना होनो मोनदों खुद आंनो मोननाय होमबाथ' बेफोर गथ'फ्राबोथ' केम्पआवथ' मोनखागोन बे बिनि बिसना फोसाबना होनाय बिनि उन्दुनायनि थानायनि बिसनानि जानायनि गासैबो संना होनाय बे गथ'फोरनि आखाइनि संनाय जाना फैदों थ' आं बेखौ नुगोन सार गबिन्दखौ आं दिनै आं सार होनगोन आं बिथांखौ दिनै सार गबिन्दखौ खावलायगोन जे बेफोर गथ'नि जिखिनि बुंनाय राव बेफोरनि जाखिनि बडि लेंगुवेज बेफोरखौ नायनानै सारा मोजाङैनो सोनानै होयोब्ला मोजां जागोन खारन दिनै नोंसोरनो दिनै फाउन्डार NDFB आफादाव आं अनलि साथामखौल' सिनायो आङो साथाम लिडारखौल' सिनायो बाद बाखि आं रावखौबो सिनाया बारा सिनाया आङो मानो होननानै बुङोब्ला मानो सिनायो होनना बुङोब्ला सिनायो माखासेखौबो अनलि साथाम सासेया जाहैबाय रन्जन दैमारि सासेया जाहैबाय धीरेन बर' सासेया जाहैबाय गबिन्द बसुमतारी खारन बिसोरो NDFB खौ सालायबोनाया दैदेननाया बिसोर साथामानोमोन बै समाव अनलि साथामल' बिसोरनो दैदेनदोंमोन आरो बिसोरनि दैदेननायावनो दिनै NDFB आ नैबे अबस्था सफैदों गेजेराव माबा माबि जादों बे आलादा बाथ्रा बेफोर आलादा बाथ्रा लिडारफोरनि गेजेराव बिसोर साथामखौ लिडार होनगोन खिन्थु दिनै गबिन्द साराबो मोनसे हाखराव गोग्लैनानै ओरैबायदि माबायावहाय लाइनखौ नुबाय थादों आं बिनि जि लाइन दाखालि आं मोनसे स्टेटमेन्ट होदों बड'सा निउसाव बिनि उनाव अखानायैनो बिथाङा रिप्लाइ सेकेन्ड टाइमाव बिथांमोना गासैबो हाबजोबगोन होननानै बेखिनि खोथाखौ होननानै बुंदों आरोखि थ' आं खोथाखौ बारा गोलावबो होनला गोबां गोलाव सम जाबाय दिनैहाय जों डिस्ट्रिक्ट बारायनायनि बेलायावहाय डिस्ट्रिक्टखौ बारायबावनानै होनांगौ जों बेखिनिखौ लुबैयो धेमाजि बासिन्दा सनितपुर बासिन्दा गासैबो लुबैदों पुरा धेमाजिसिमखौ लुबैदों हायोबा जों बारायनांगौ जोंनिया मा थखरल' दानख'नाय बिदिखौ बाजादों बेखौ आं निउसाव मालाबा बुंगोन आं आरोबाव ओरैहाय बहाबा गामि सोसननायनि बेलायावथ' बाद दोनथ' गैथ'लानोसै आच्छा दे बे खोथाखौ दोनथ'दो आं मोनसे खोथाखौ बुंखांनो सानदों NDFB खौ दे खनसे क'क्राझार डिस्ट्रिक्ट उदालगुरि डिस्ट्रिक्ट बाक्सा डिस्ट्रिक्ट चिरां डिस्ट्रिक्ट एकदम पुरा लिंहरजोबनानै मोनसे हलावनो ओरैबायदि मिटिं होदों हांसो फिसिनाय अमा फिसिनाय दाउ फिसिनाय माबा माबि बिदि बायदिसिना फिसिनायनि खिन्थु दिनै मा लेभेलाव दंहैयो बियो आजिथ' बिबो बेसेबांबा गोबाव जाबाय दिनैसिमहालागैथ' दिनै ट्रेनिंनि बा माबा मोनसे थिउरिल'सो होदों बे समाव दिनै बेफोरबो गैया दिनै बेफोरखौ जुदि बुङोब्ला दिनैनि बे सरकारा थानायफ्रा दुखु मोनो गाज्रि मोनो दिनैनि बे सरकारा मा खालामदों बेफोरबायदिखौ मावना होनो आरो फ्रि रिक्रुइटमेन्ट बेफोरबोथ' बा फुंनि बेलासिनि गुगु गागा खारदों ट्रेनिंआ दे रिक्रुइट खालामनायाथ' दे बोथोर दं सम दं बेखौ आं मानिबाय खिन्थु बेखौथ' दे आं मानिबाय माला होगोन माला मागोन बेबो सिजन दङ नालाय बेफोर बोथोरावसो लाहैयो सम दङ नालाय दिनै BSF एथ'खिनि पस्ट खालि दङ होनना बुङोबा बैयावहाय मोनहैया बा CRP आव एथ'खिनि 100टा पस्ट खालि दङ होननानै बुङोबा मा स्टेप माबानि थागोन बावहाय जेनेरेल कास्ट थागोन ट्राइबेलफोरनि थागोन बावहाय जोंनि बैफोरो मोनहैगोन ना मोनहैया बेफोरबायदि साख्रि बाख्रिनि बेलायाव NDFB नि केडारफोरा जाया बैसो दं जाया बैसो खम दं खम बैसोनि गथ'फोर बेफोरा जुदि जायाथ' NDFB फोरनि गथ'फ्राबोथ' सोरबा सोरबाया दिनै साख्रि मावनायनि गोसो दं दिनै बेफोरबायदिखौबो दिनै जेबो खालामाखै दिनै जेबो स्टेपआनो गैया बेफोरो मा जागोन दा बेफोरखौ बुङोब्ला जों दिनै सरकार सालायनाया आजि बोसोरसेयानो जायाखै नै बेफोरबायदि खोथा जागोन
बोसोरसे जायैनि सिगांबोथ' माखासेखौथ' हाया दे रिहेबिलिटेसनखौनो दिनै बोसोरसे जाबाय नेक्स्ट इयारावसो बै जों डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट ट्रेनिं लानाय बा थिउरि लानाय बेफोरखौ नेक्स्ट 2021आवसो होगोनफोरबायदि बिनि उनावथ' 2023आवसो साख्रि बाख्रिनि खोथा फैगोन 2024आवसो आरोबाव ओरैहाय बिटिसिनि इलेक्सनानो सफैलायलायबाय बिनि उनावसो आरोबाव बिटिआरनि माबा माबि इमप्लिमेन्ट खालामनाय मानाय बेफोरबायदिनो थांगोन होनबा बेखिनिया एनडिएफबिनिखौसो दिनैनि बे सरकारा एनडिएफबिनिखौ मावगोन ना रायजोनिखौ खामानिखौ मावगोन एनडिएफबिनिखौबो मावनांगोन खारन जायहा दिनै देरहानानै दंहैयो फेरेंगामोन बायदिया मावनांगोन सार गबिन्दमोन बायदिया मावनांगोन भुपेन बर'मोन बायदिया मावनांगोन दिनै एनडिएफबिनि खामानिखौ खारन बिसोर दिनै एनडिएफबिनि खाथार मानसि एनडिएफबिनि मानसिथारा जुदि एनडिएफबिनि खामानिखौ जुदि गोसो होआबा मा बेखौ गोसो होबावगोन रायजो राजानिखौथ' माबे मोनसेखौ गोसो होदोंथाय आं बेखौ बुंनो रोंला आङो बबेबा मोनसे बिदिनो माइ हानाय मालाबाथ' रायजो राजानिखौ माबा माइ हानायावसो नोजोर होनायखौ नुहैयो बहाबा माबा मोनसे हानायखौसो नोजोर होनायखौ नुयो माइ हानायावबो नोजोर होनांगौ होनाया होद्राया नाङा होनांगौ खिन्थु दिनै रिहेबिलिटेसननि बेलायाव बांद्राय एकदम गाज्रि खालामनायखौ नुगासिनो दङ जेखियानो जादोला आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों